बर' आं खैराबारि हायार सेकेन्डारि स्कुलाव 11 थाखोआव साइन्स स्ट्रिमाव फरायनाय सासे फरायसा आं बे नो फुएल अट'मेटिक स्प्रे मेचिनखौ बुहुमनि मादावनो गिबिसिन बानायनाय जादों। बेखौ बानायनायाव सोरनिफ्राय बांसिन थुलुंगा मोन्दोंमोन ना सोरबा नों गाव आं बेखौ गाव हारसिंनो सिलाइ मेचिन आरो साइकेलनि खामानि मावनायखौ नुनानै आंनि गोसोआव सानखांनायफोर दंमोन आरो बे सानखांनायखौ आङो फोरोंगिरि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरजों आरो लेङाइफोरगिरिफोरजों आङो सावरायनानै बे प्रजेक्टखौ आङो बानायनाय जादों। दायो बहा बाहागो लाखो बेबायदि बादायनायाव? आङो बे बाहागो लानाया NCSE 2022 30 नेशनेल स्टुडेन्ट कंग्रेसआव आं देग्लायसो फार्स्ट बाहागो लादों। बेयो 2022नि 29 अक्ट'बराव जोंनिनो बे खैराबारि हायार सेकेन्डारि स्कुलाव डिस्ट्रिक्ट लेभेला जादोंमोन। आं बेयाव पार्टिसिपेट खालामनानै सेलेक्ट जानो हादों। दानि गथ'फोरा जिहेतु बर' बिजोङाव फरायनाय गथ'फोरा गोबाङानो माने थायोब्लाबो खिन्थु बिदि आवगायबोनो हाया बिथांमोननि थाखाय मा बुंगोन बे माने नंगौ दावगाबोनो हाया नाथाय बेयाव जों गाव नाजाथाबनांगोन आरो नाजाथाबनायनि गेजेरजोंबो एसे हेल्प मोनोबा जोङो माने दावगायालासिनो थाया आरोना। दायोथ' जेनेबा दायो नोङो जिहेतु माने माबायाव थांगोन गुजरातआव थांगोन दा बेयावथ' माने हिन्दी नङाबा इंलिसाव बुंनांगोन बेनि थाखाय माबायदि प्रिपेरेसन खालामदों? हिन्दी आं बेयाव थांब्ला हिन्दीखौनो रायलायगोन माने बेनि थाखाय आङो एसे सोलोंगासिनो दं आरो। फरायसालिनिफ्राय बा फरायसा पिंकु बर' आरो मृदुल बर' बे सानैबो दायो नेसनेल लेभेलाव जिहेतु आसाम स्टेटजों जानानै जायसो गासै सा 22 माने जायफोरखौ माने चिल्ड्रेन साइन्टिस्ट होनना बुङो बेहाय बिथांमोना बाहागो लानो खाबु दिनै मा बुंसै? जों खोब गोजोननाय मोन्दों जोंनि फरायसालिनिफ्राय पिंकु बर' आरो मृदुल बर' बिथांमोना गोबां नाजाबाय आरो बिथांमोनखौ जोंनि फरायसालिनि फोरोंगुरु सानैसोआ जोबोद मदद खालामबाय आरो बिहेखे पिंकु बर'आ खोब बे प्रकल्प प्रजेक्टआव खोब इन्टारेस्टेड आरो बेबायदिहै बियो गावनि माने गोसो बायदिहै बे फिथाइखौ मोननो हादों। जों गोजोननाय मोन्दों आरो जोंनि फरायसालियावनो डिस्ट्रिक्ट लेभेलावहाय नेसनेल चिल्ड्रेन साइन्स कंग्रेसनि बे अधिवेशना जादोंमोन आरो बेयावनो पिंकु बर' आरो मृदुल बर' बिथांमोना सिलेक्सन मोन्दोंमोन आरो बेबादिहै डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेटआवबो बिथांमोना प्रेजेन्ट खालामनो मोन्दोंमोन बिथांमोननि प्रकल्पखौ प्रजेक्टखौ आरो बेयाव असमनि मादावनो सेथि जायगा मोननो हादों। ओंखायनो जों थारैनो गोजोननाय मोन्दों आरो दा बिनि उनावहाय मृदुल बर' बिथाङा नागपुरावहाय नेसनेल चिल्ड्रेन साइन्स कंग्रेसआवहाय बाहागो लाहैनो खाबु मोन्दों आरो पिंकु बर'आथ' मोनखागोन आरो बे पिंकु बर'आ गुजरातनि आहमेदाबाद साइन्स सिटियाव बिथांनि बे प्रजेक्टखौ प्रेजेन्टेसन खालामनो खाबु मोन्दों। थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जों फरायसालिथिंनिफ्राय बिथांमोनखौ जेरै हागौ जों मदद होदों आरो जों नाजागासिनो दङ आरो जेसेबां हायो गोजौआव थांनायाव मदद खालामनो थाखाय मृदुल बर' आं बे माने जिखिनि माने प्रजेक्ट बानायबाय नो फुएल अट'मेटिक स्प्रे मेचिन बेखौ बानायनायाव जिहेतु नोङो बेखौ लोगो हिसाबै हेफाजाब माबायदि खालामदों? आं बिथांखौ हेफाजाब खालामदोंमोन बिथांनि बे खामानियाव जेरै सार्ट पेपार लिरनाय आरिनाय खामानियाव आरो बिथांनि थाखाय जि आं एसेबां गोदोर बे मोनसे हाबायाव बाहागो लानो मोन्दों बेनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावो। वर्कार हिसाबै खिन्थु माने बांसिनावनो जों नुबाय नेसनेल लेभेलनिफ्राय बेबायदि बाहागो लानो मोनो खिन्थु नोंनि बेलायाव दिनै मोनसे बेजोंनो पिंकु बर'जोंनो लोगोसे नोंबो माने माबायाव थांसिगोन दायो माने मध्य प्रदेशआव थांसिगोन बेहाय माबायदि मोनदों गोसोखौ गोजोननाय मोन्दों मोनसे बेबायदि बिजोङाव बे हाबायाव थांनो मोननानै बे खामानियाव मोनसे मा होनो बेखौ गोदान जायगायाव थांगोन। दा बेनिफ्राय दायोथ' हिन्दी नङाबा इंलिसाव बुंनांसिगोन औ सार माबायदि ओरैनो हागोन बुजिखो मोनो आरो नाथाय बुंनायाव एसे दिगदार जायो नाथाय बेनि थाखाय जों थाग थियारि खालामगासिनो दं। गोदान बर' फरायसाफोरनि थाखाय मा बुंगोन बे समाव? बिथाङा बुंनाय बायदिनो नाजाब्ला हायि खामानि जेबो गैया गासैखौबो नाजाब्लानो हाखायो।
बेनिफ्राय दिनै जिहेतु नैबेयाव नोंथाङाबो जिहेतु बेखौ बिराद मदद होबाय दा दिनै सोरखौ बांसिन थुलुंगा होनाय हिसाबै साबायखर बावनो सानो नैबे समाव आं बिथांखौनो जोबोद साबायखर बावो आरो बिथांनि बे खामानियाव जोंनि फरायसालिनि गोबां फोरोंगिरिमोन आरो जोंनि न'खरनि आइ आफा बिगोमामोनखौ साबायखर बावो মই প্ৰথমতে প্ৰজেক্টৰ বিষয়ে সুধিছিলোঁ কেনেকৈ তোমালোকে বনাব বিচাৰিছা ব্লু প্ৰিণ্টটো তেওঁলোকে নিজেই বনাইছিল তাৰপিছত তাত যিবিলাক ড্ৰবেক্স আহি গৈছিল মই লাহে লাহে তেওঁলোকক কৈ গৈছিলোঁ যে ছাপ'জ নজেল হাইটটো প্ৰথমতে তলত আছিল ওপৰত কৰিবলৈ ক'লোঁ মেচিনটো অলপ হেভি আছিল আমি লাইট কৰিবলৈ চালোঁ য'ত লোহ ব্যৱহাৰ নকৰি আমি বেম্বু ইউজ কৰিব পাৰোঁ তাত আমি বেম্বু ইউজ কৰিলোঁ তেনেকৈ লিখাটো য'ত আমাৰ ড্ৰবেক্সবিলাক আছিল সেইবোৰ আমি প্ৰথমতে আইডেণ্টিফাই কৰি তাৰপিছত সেইখিনি কাৰেকশ্যন কৰি গ'লোঁ সেই তেনেকৈয়ে তেওঁলোকেও মোক ছাপৰ্ট কৰি গ'ল যিহেতু নেশ্যনেল লেভেলত প্ৰথমবাৰৰ কাৰণে হয় হয় এতিয়া কেনেকুৱা লাগি আছে মোৰ বহুতেই ভাল লাগিছে এইটো প্ৰজেক্ট মই পোনপ্ৰথমবাৰৰ বাবে গাইড কৰিছিলোঁ এজ এ গাইড মোৰ ফাৰ্ষ্ট প্ৰজেক্ট আছিল আৰু এইটোৱেই নেশ্যনেল পাইছে মই ক্ৰেডিটটো কমপ্লিট তেওঁলোক দুজনকেই দিব বিচাৰিছোঁ মৃদুল বড়ো আৰু পিংকু বড়ো তেওঁলোকৰ অবিহনে এইটো হয়তো সম্ভৱনীয় নহ'ল হয় তেওঁলোকে যথেষ্ট হাৰ্ডৱৰ্ক কৰিছে আৰু তাৰেই হয়তো ফল আজি আমি গোটেই স্কুলখনেই পাইছোঁ এতিয়া কেনেকৈ প্ৰস্তুতি যিহেতু অতি কম দিনৰ ভিতৰতে হয় হয় কম দিনৰ ভিতৰতে যাবলগীয়া হ'ল প্ৰথমতে আমি তেওঁলোকৰ লেংগুৱেজটো ঠিক কৰিছোঁ কাৰণ কি আমি বড়ো মিডিয়ামত প্ৰেজেণ্ট কৰিছিলোঁ সেইবাবে মই এতিয়া তেওঁলোকক হিন্দী কৰিবলৈ হিন্দী প্ৰশিক্ষণ দিয়াই আছোঁ তাৰপিছত মেচিনটোতো অলপমান আমি ড্ৰবেক দেখিছিলোঁ সেইবোৰো আমি কাৰেকশ্যন কৰি এতিয়া ক'বলৈ গ'লে সম্পূৰ্ণৰূপে প্ৰস্তুত হৈ উঠিছোঁ যেন তাতো আমি নিজকে বা খৈৰাবাৰী হাই ছেকেণ্ডেৰীক উজ্বলাব পাৰোঁ ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ৰ যি পিংকু বড়োৰ যিটো মানে প্ৰজেক্ট হয় সেইটো বুটলি বা পুৰস্কাৰ বুটলি সক্ষম হ'বনে আমি আশা কৰিছোঁ হ'ব বুলি আৰু আপোনালোকৰ সকলোৰে আশীৰ্বাদৰ প্ৰয়োজন হ'ব হয়তো আপোনালোকৰ সকলোৰে যদি আশীৰ্বাদ পাওঁ সেইটোও সফল হৈ উঠিব তেওঁলোক আৰু আগুৱাই যাওক মোৰ সিমানেই তেওঁলোকৰ ওপৰত আশীৰ্বাদো থাকিল আৰু মই আশাও কৰোঁ যেন আগুৱাই যাওক আৰু ধন্যবাদ